जोंना मावथिफ्रा मावना हो बिबाजैफोरनो मोजाङै। प्लास्टिक माबाखायो बेखौ फिटिं खालामनानै नायनायसै माबायदि आंबो मिन्थिफेराना नेटखौ सोना लाखाबायमोन आङो जाबाय अ नैबे चार्जारजों फाइनाली गाइस जाबाय नै लाइटआ बेलेग बेलेग जायो आरोना नै मोनथाम लाइट जायो फाइनाली गाइस बेनो जाबाय दिनैनि आंनि आनबक्सिं भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा माबायदि मोनखो आंथ' बिराद मोजां मोनदों रिं लाइटखौ जेबो प्रब्लेमानो गैया आरोना मोजाङानो लाइटआ आंनि रिं लाइटनि आनबक्सिंआ एसेनोसै बाय बाय